दामनांगोन ना दोस्त जों डिजेखौ लानानै फैबाय दा पार्टियाव थांगासिनो दं मोनहैयाखैमोन थांगासिनो दं लानानै नै नोंथांमोना नायनो हागोन डिजेखौ हरिबल बहाय हाबे फैनायखौ आंनो नाङा सना आफा लाबोनायखौ आंनो नाङा बे आंनि गोसोनि मोजां मोननाय गोसो जानाय बे आंनि गोसोनि मोजां Bailing थाबाय आंनि सना लामा दखानी मंदार बिबारागी मंदार Madokani, mandar bibaragi, mandar bibar. Parse jeng sering, parle jeng sering, parlewhang, parlewakenu. Gese gerbeabu, nilai hang, nilai akhir. Maka lau domo bak, ora lau domo bak, nilai kan benada, akhir. Begini nggak soalnya abang dukungnya kan roksi lah benar. बैसागुनि सिउ सिउ बारनाय बारा बिरलांनाय खानाय बिलाइया बेसेदि समायफुदों नोंखौ देग्लायनि बैसागु बोथोरा बेसेदि समायफुदों सना देग्लायनि बैसागु बोथोरा बैसागुनि सिउ सिउ
बारनाय बारा ला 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 सोरगिदिं बुंफबदों बिलाइ गोरलैया बेसेदि समायदों मिथिंगाया आंखौ सोमोहोदों नोंनि लाना